खुलुमबाय। दिनै 14 जानुवारि 2024 रबिबार। 9 थाखोनि हिनजावसाया गथ' जोनोम होदों। कर्नाटकनि चिक्काबाल्लापुराव सासे 9 थाखोआव फरायबाय थानाय हिनजावसा गथ'आ हस्पिटालाव थांनानै गथ' जोनोम होदों आरो हिनजावसा गथ'आ फरायसालिनि हस्टेलावनो थायोमोन। उनाव जाथायनि सायाव पुलिसआ खौरां मोननानै जाथायनि सायाव नायबिजिरनानै हस्टेलनि वार्डेनखौ सासपेन्ड खालामनाय जादों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय हिनजावसाखौ सोर बेबायदि खालामखो बेखौ दासिमाव मिथिथ'नाय जायाखै। नगाव जिल्लानि सिङाव थानाय मरंगियालाव सासे ड्राग्स फाग्ला सुबुङा ड्राग्स जानो थाखाय रां बिनायाव बिमा आरो बिफाया होनो हायैनि जाहोनाव गावसानि न'खौनो अरजों सावदों। नाथाय बे अर सावनाय जाथायाव रावबो जेबो जायासै। उनाव लकेलनि मानसिफोरा दायनिगिरिखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। दायनिगिरिनि मुङा जाबाय जामिर आली। नावी मुम्बाइआव सासे सुबुङा गावनि गोसथोनाय हिन्जावखौ हटेलनि रुम सिङाव लांनानै बुथारनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। दायनिगिरिया गावनि गार्लफ्रेन्डखौ गुबुनजों सन्देह खालामनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय शोएब शेख, 24 बोसोर बैसोनि, आरो बुथारजानाय हिन्जावसानि मुङा जाबाय अमृत आर कौर उर्फे आमी। आमीआ बेंकआव खामानि मावोमोन। राजस्थान रायजोनि सिङाव थानाय श्रीनगराव सानै बिसि आरो फिसाया हरनि समाव गुसुआ बारा जानायनि जाहोनाव रुम सिङाव अर लगायनानै दोननायाव रुम सिङाव उखुन्दैआ बारा जानायनि जाहोनाव सानैबो बिसि आरो फिसाया हां लानो हायै जानानै थैदों। थैनाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय परमजीत सिंह, 50 बोसोर बैसोनि, आरो गुरमीत कौर, 48 बोसोर बैसोनि। जौ ड्राग्स होयै होयै, जुवा गेलेहोयै होयै, बायदिसिना मेला होनानै बिबेबा जोंनि समाजखौ फोजोबस्रांदोंमोन। बिबेबनि खुंथायनि समाव लाइमोनफोरखौ मेला खुंनानै निसा मुवा जाहोनानै फोजोबस्रांदोंमोन। नाथाय आथिखालनि बिबेल सोरखारा लाइमोनफोरखौ गोख्रों समाज दानायाव थुलुंगा होदों। जायफोरा बिबेब हान्जाफोराव हाबदों, जायफोर लाइमोनफोरा बिबेब हान्जायाव हाबदों, बिसोर लाइमोनफोरा जौ फाग्ला गोजाजोब होननानै रनजित बसुमतारिया बुंदों। फैगौ फेब्रुवारि दानाव बड'लेण्ड दाबिखौ लानानै दिल्ली फारसे थांनानै गोसोखां बिलाइ हैनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। फैगौ फेब्रुवारि दानावहाय दिल्लीयाव थांनानै मेम'रेन्डाम हैनायनि मोनसे लाहार फाहार लादों। बेनि सायावनो जों सावरायनाय जादों आरो बेनि थाखायनो दिनै जों जिल्ला कमिटिफोरखौ बिथोन हरनाय जाहैबाय जाहाथे जोङो फेब्रुवारि दाननि बिथोराव माने फैगौ पार्लियामेन्ट लकसभा इलेक्सननि सिगां जाहाथे जोङो भारतनि प्रधान मन्त्रि, भारतनि हादरगिरि आरो जाहाथे नखर मन्थ्रिनो गोसोखां बिलाइ हैनो हायो बेखौनो लानानै जों गोथौयै सावरायनाय जादों। जोंनि गोख्रों बुङोबा बेखौनो होननांगोन जों दिनैसिम 2022 11 सेप्तेम्बरनिफ्राय उजिनानै दिनैहाय जों बोसोरसेनि लेसो बारदों। दा बेवहाय जोङो 6था डिस्ट्रिक्टखौ जों दानो हाबाय। जेरैहाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि आरो कामरुप मेट्र' जों बे 6था डिस्ट्रिक्टखौ जों दानो हाबाय। लासै लासैनो जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांगोन आरो जोंहा थांनांगौ दंखायो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टसिम, आपटु जों लासै लासैनो धेमाजि, लखिमपुर, शदियासिम, थारमाने तिनसुकियासिम जों थांगोन आरो जोंनाव बे हाबाफारियाव दंखायो। गुबै थांखिया जाहैबाय दिनैसिम जोंहा BSc सुक्ति जाबाय, BTC सुक्ति जाबाय, BTR जाबाय। मोनथामबो सुक्तियाव जोंनिखि बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्ड बिनायनि जोंनि गोबां सोद्रोमाफ्रा दिनै थैलांबाय, सोरबा रान्दि जाबाय, सोरबा जिनाहारि जाबाय आरो दासिमबो जोंनि लोगोफ्रानो बेंगुरा बेंगुरि जानानै दङ। जों बेफोरनि जोंनि जेनाखि सिमां बा जोंनि थांखिमोन बे थांखियाव जों सहैनो हायाखै। ओंखायनो असमियाफोरनि बे गाग्लोबनायनिफ्राय जोंनि हारिखौ जेरैबाबो जोङो मुक्ति मोनहोनो थाखाय बा सोबख'नायनिफ्राय बारग'होनो थाखाय जोङो जेरैबाबो बड'लेण्डखौ नांगौ होननानै जों दा नैबे बैसो बाबेनदोंबाबो जों दा आवगायगासिनो दं आरो जुजिलांबाय थागोन। जिउ जोबसान्दि बा जिउ जोबब्लाबो जाहाथे जोंनि बड'लेण्डआ मोगथाङाव जाफुंसारो बेनि थाखायनो जोंनि थांखिया बेवहायनो दाबो दंगासिनो दं। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।